टिप्रामथानि 350 परिबार बीजेपी नि बाना रमना हनमाने आबो टाटाल हनै साइ खना रखा वाईटीएफ नि जनरल सेक्रेटारि तपन देव बर्मा मिया निसिमिन साखलाय रजाक जे बीजेपी नि बुखाक्तै खलागै तिनिनि सालो दिपनिफ्राय एक टाटामनि जराव पार्टी सरि बिसिव कायसा जॉइनिंग प्रोग्राम हायके बाना सलाय रमने पान्डा आचक जाकनाय हनै फियाबा आबनो रगै तिनि करबुक सब डिविजन नि टिप्रामथानि वाईटीएफ नि जनरल सेक्रेटारि सर तपन देव बर्मा टामो साका खनान्याजि चिनि गुमति टिबेनि मांगलितै जे बीजेपी नि बानानो रमनाय टिप्रामथानि 350 परिबार नि भोटार हनै सामने आबो एरें एरें टाटाल हनै कक सराय सराय बासाय साइ तंफैका चिनी गुमति टिबेनि मांगलियो कक तुमाखे हाइसे जे बीजेपी वो जॉइन रनाय सिकरै हंकांके तांगै मोहायके कक टाटाल सावै विकास देव बर्मा ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर फाइनाय हनै सावै टिप्रामथानि 350 परिबार नि भोटार बीजेपी नि बानानो रमनाय हनै तांगै कक टाटाल सावै मोहायके गुजा प्रचार खलायखा आबनो साइटो गैनाय गुमति टिबी वाईटीएफ नि जनरल सेक्रेटारि टाइबो साका जॉइनिंग प्रोग्राम करिया टांगो हनै फियाबा आसक 350 परिबार ले थांगलाक 5-6 परिबार न थांनाय आबो बसकानि बीजेपी न हनै साका तै टिप्रामथानि मासापानो थांगलाक नै साइखना र जंफैका तै जे कक सामानि जरावो फाइमानजक फाइका पार्टी सरिनि टिप्रामथानि इंगै चेयरमैन रबो फाइमानजक फाइजाक तै टिप्रामथानि आदं संगतै वाईटीएफ नि आदं संग फाइमानजक फाइजाक फाइदिनके नायनायलेनो सार तपन देव बर्मा टामो साका चिनि गुमति टिबिनि मांगले तै सेराय सेराय खनाय नायलेनो जों दिनै आं थंगसिनि मिया जे हर बीजेपी रो अपप्रचार खायका दिनै पार्टी सरिबो पार्टी बीसीबो चिनि करबु कनस्टिन आन्दार दिनै ट्राइबल मिनिस्टार विकास देव बीजेपी नि ब फाइनाय हिनि पार्टी सरि फायै गासै निगोनते जॉइनिंग खायनाय हिनि चिनि टिप्रामथानि 350 परिबार टिप्रामथाया करे बीजेपी थांनाय हिनि जे प्रचार खायमानि अब दिनै वास्तव अब जत चेंग्रा एरेंसि नरक दिनै अमन सानामु संग और चिन जत टिप्रामथानि चेयरमैन लिडार जत तंबाय नरक सायमानो दिनै तिनि टिप्रामथानि मेन लिडार खरसा थानाय करे किन्तु बरनो बुंमुते अनेक किसु बीजेपी रो अपप्रचार खायका नगे जों खाख्लायो जों तिनि मन सानामु संग जे टिप्रामथारनो बीजेपी जेसेबो चकन्ता खायसदि जेसेबो नरक पलिटिक खायदि जेसेबो अपप्रचार खायदि किन्तु तिनि टिप्रामथानि यारनो सबाय मांगला यारन तेबसे बारिवै चिनि तेब रतमनाय पार्टी सरि बिसिबो नरक ताबो नुनाय बरक बार्तानि पर जॉइनिंग खायनेफो आर जारा खरसा खरनै तंगो अब अलरेडी न बरक बीजेपी से जा साकासिनि मथा बेके तंगो गरंगै किन्तु अमता हिलिदा न मुखांतिनि खरसा खरनैसे गोबां थांया बरनो नुगनाय स्राय स्रायके बरखाय दुतो बीजेपी माने मथाङो मथाफोरनो बरक बीजेपी बिसिङो हरखा बीजेपी सामखायो साकासिनि मथाके तंगो अब बरक तिनि जॉइनिंग खापन नुगनाय आर बरक 350 परिबारनि अब नुगया जस्ट 5 फेमिली देंगनो आं याबनो नाय तंदि कखायसे किन्तु तिनि टिप्रामथानि लिडार खरसाबो थांया जुरु थांनाय जे टिप्रामथानि जारा साकासि मथा तंनाय फर बीजेपी ने बरक सिनि थांनाय अब कयक जनासि आउनो सानामु संग तेनर जॉइनिंग नि परे जों सारि तेसा नों नुगनाय चिनि लोकल बरक जो लिडार जो तनो रंना सारि तेबे साइसर के नाम प्रेस मिट खेबे साथिने बरक आर तिनि मन सानामु जों चिनि पाइ थागनि कमन सानामु संग चिनि बुबागारन बिसिं गिरा डिफरेंट जवावा जों कराक नै तंग चिनि कराक जों ते बराकनाय जासंके चिनि बरकनो नर स्कीम टिकिम फुनुलु फुनफना चिनि टिप्रामथानि लिडार न स्कीम दि बरक फाया दफाना ना हारजि फायो अबै दफाना बागे बरक स्कीम लागे थांया दफान लगे तंनाय अबै बुबागान लगे बरक थियासना तंनाय अमनो आलु फाइमाजा फाइजा चिनि चेयरमैन तंग पार्टी चेयरमैन दा मोहिन चिनि टिप्रामथानि अरनि पार्टी फाउंडर कबु कसाम चिनि दाजोरि तंग ते दाजोरि तुस तंगयो जत चिनि युथ पुल मेंबर तंग जत तंगयो जागो हामबाय तुनि खुलबाय